रमना बसुमतारी आंनि मुङा रेबिका बसुमतारी आंनि मुङा अनु बर'। जों दथि फरायसम जोबथा आनजादनि स्किल आयदानि बर'फोरनि दोरोङारि संनाय खावनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि फालायाव गोग्लैदों नारजिजों अमा ओंख्रि। बेखौ बोरै सङो सावमुंनि गेजेरजों फोरमायलांनाय जाबाय। गोरान माने फाथोखौ फोराननाय जायो आरोना, ओमफ्राय बेखौहाय हरसे सोमना दोनबाय, दोननानै ओमफ्राय दा बेखौ सुनाय जासिगोन आरो। दायो सुबाय नारजिखौ। बेखौ सेबनांगोन। सिफ्लेनानै सुनानै लाबाय, ओमफ्राय माने बेखौ रुनाय जासिगोन आरो। ओमफ्राय नै दैया एसे देखायदो ओरै दैखौ। नै दायो जोङो खारै होनोसै। बे खारैखौ न'निफ्रायनो बानायनाय, न'आवनो बानायनाय थालिर फस्लानि। दायो जोङो नारजिखौ 25-30 मिनिटसो रुनानै लाबाय, ओमफ्राय दायो नारजिया रुइबाय, बेखायनो जोङो सानोसै। नै दायो जोङो अमा बेदरखौ सुना लाखांबाय, दायो अमा बेदरखौ एवफ्रामनोसै। पियास होग्रोनोसै आरो। दायो अमा बेदरखौ होनोसै। दायो बेयाव होनो थाखाय हालदै, जिरा, जाब्रां, सामब्राम गुफुरजों हाइजें देनाय आरो बानलु देनाय, संख्रि होनोसै। दायो जोङो अमा बेदरखौ नारजियाव होसनसै। नारजिजों अमा बेदरा मोनबाय।